खोब माने मोनसे जारिमिनारि सान बे बुहुमनिनो 5 जुन 2025 मायथाइ ओरैनो 5 जुनआ बुहुमनि मोनसे गोसोखांजाथाव सान बियो मानोना बे मुलुगनां आबहावा सान दा बेखौ जोङो बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायाबो सोरखारनि बिथोन बायदियै जोङो बावहाय बिफां गायनायनि हाबाफारि लादों दा बावहाय बुंनांगोन गिबियावनो जोंनि भारतनि मानगोनां बयजोंबो अनसायजाग्रा मानिजाग्रा सिबिजाग्रा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो जोंनि भारतीय जनता पार्टीनिनो आफादगिरि राष्ट्रीय प्रेसिडेन्ट नेशनेल प्रेसिडेन्ट बिथां जेपि नाड्डा बिथांमोननि बिथोन बायदियै जोङो खामानिफोरखौ मावबोदों आरो जोंनो मोनसे बिथोन हरदोंमोन जे बिमानि मुङाव फांसे बिफां बिमानि मुङाव एक पेड़ मां के नाम बे बिथोनखौ हरनाय बायदियै जोङो बिफां गायदों आरो बिमानि मुङाव जाय बिफांफोरखौ दिनै जों गायदों फोसावनाय जाबाय मोनथिहोनाय जाबाय फरायसा फोरोंगिरि माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनो जाय बिफांखौ जों गाव माने बिमानि मुङाव गायदों बे बिफाङा आद्रि जानो मोननाय नङा फांफ्रोमबो बिफाङानो थांनानै थानांगोन फोथांनांगोन आरो बेखौ एम्फौ अरनाय बेखौ दै लुनाय जोथोन लानायनि जे हाबाफारि गायबानोथ' जाया गायनायनि उनावहाय बेखौ फेदेरनाय फोलावनाय माने गोग्गो मोनसे मुस्रि होनाय बिफांनि देरहोनाय बे बिबानासो गिदिर बिबान ओंखायनो बेखौ मोनथिहोनायबो जादों बयनोबो मोनथिहोनानै बुंनाय जादों जे बेखौ जोथोन लानांगौ दा बे हिसाबैनो मानगोनां बेनि गोरायुं जोंनि आहम बोराइ बाथौ इंराजि बिजों फरायसालिनि गोरायुं मानगोनां बिदेस्वर दैमारि बिथाङा खोथा होदों बाथ्रा होदों गावनि लोगोफोरखौबो बुंदों फरायसाफोरखौ बुंदों जे फांफ्रोमबो बिफांखौ फोथांनानै लाखिनायनि खामानिखौ मावगोन होननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बेनो जानांगौ थांखिया जोंना जोंना गोबां मानसियानो बिफांखौ गायो नाथाय गायखांनायनि उनावहाय बेखौ जोथोन लानो बावो बा जोथोन लाया आरो दिनैनि समावहाय बिफां लाइफां गैयाबा मा जागोन बे बाथ्राफोरखौनो दहायबो रायलायबाय जोंनि सावरायनायावहाय दिनै बिफां लाइफां गैयिनि थाखाय बुहुमाव मा जानो नागिरदों अबथिरा मालाबा बारहुंखा बारो दैबाना फैयो मालाबा बिदिनो नाङा फाङा गोबां मिथिंगानि अलखदफ्रा फैनो हमदों बेखायनो बेफोरनिफ्राय बारग'नांगौबा जोङो मोनसे जोंनि बुहुमनि मोनसे ग्लबेल वार्मिंनि जि मोनसे क्लाइमेट मोनसे क्लाइमेटिक चेन्जनि जि मोनसे आबहावा फैदों बेफोरखौ दिदोम मोनसे माबायाव लाखिनो थाखाय जोङो बिफां गायनायनि गोनांथि दङ बिफां लाइफां गैयाबा जिब जिबिया थांनानै थानो हानाय नङा आरो सानसे समाव जानोबो हागौ बिफां लाइफाङा जोङो अननो रोङाबा सिबिनो रोङाबा बिफां लाइफांखौ गायनो रोङाबा बिफां लाइफां गैया जायोबा मुलुगनि सुबुं सोदोमस्रियानो जोबस्रांलांनोबो हागौ दा बे बाथ्राफोरखौ गोरों गोराफ्रा बुंगासिनो दङ दा बे बाथ्राफ्रा बेसेबांसिम सैथो जोंबो बिजिरना नायनांगोन आरो नंगौबो बिफां लाइफां गैयाबा मा जानो थांदों बेखौ जोङो मिथिलायगोन ओंखायनो जोङो बुहुमनि बे दुंग्लुबनाय मोनसे क्लाइमेटिक मोनसे इमबेलेन्स जानाय बेफोरखौ थिग खालामनो थाखाय दिनैनि समाव बिफां लाइफां गायनाया गोनांथार आरो बे गोनांथारखौ बिथा खालामनानै दिनैहाय दुलाराय बुहुमाव जे बिफां लाइफां गायनायनि हाबाफारि लादों बेनि थाखाय आङो जाय गेदेमा सुबुंफ्रा बै समाव गोसोखांनानैहाय इउनाइटेड नेसन्सआवहाय जेनेरेल एसेम्ब्लियाव थांखि लानानै बे 5 जुन आरो मुलुगनां आबहावा सानखौ फालिजेनदोंमोन आरो दिनैसिम फालिगासिनो दङ जाय बिथांमोना सानै हयै बेखौ जोनोम होदोंमोन बिथांमोननिसिम आंनि गोरबोनिफ्राय सोरबा हयथ' दिनैहाय गैला जानो हागौ सोरबा दङ जानो हागौ बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि गोसो सिंनि सिबिनाय बावनायखौ आं जासिहरगोन आरो इसोरा बोर सारस्रिथों जोंनि मिथिंगाया सोमखोर समायना महर मोन्थों इयुनाव जोङो मोजां मोनसे आबहावानि गेजेरजों थांनानै थानो हाथों बारहावाया गोग्गो जाथों गोथार जाथों बेखौ मिजिंथिनाय जाहैबाय बेखौनो इसोरनाव आर'ज खालामनाय जाहैबाय नंगौ बे बाथ्रायाथ' नंगौ जे जोङो जोंनि बर' बिजोंनि जि मोनसे हालोद बेखौ नायनानै आरो बर' बिजोंनि हालोदा गोजोनथाव नङा जेरावबो दिनै जायगा जायगाथ' बर' बिजोङा गोमालांनोबो हमबाय दा बर' बिजोंखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय जों बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाया मोनसे बिथांखि आजावनानै खामानि मावबाय थादों बिथांखिया जाहैबाय जोंना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सोलोंथाइ मावबिथांखि बे मावबिथांखिखौ बिथा खालामनानै जोङो फरायसाफोरखौ बोरैहाय गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो गावनि आथिङाव बोरैहाय गसंथानानै जिउ खांलांनो हायो बा जोंनि हिउमेन रिसोर्स सुबुंधोनखौ जों बोरैहाय गोग्गो खालामनो बा मोजां खालामनो हायो बिनि फारसे जोङो साननानै खामानि मावबाय थादों दा बुंनो थाङोबा जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जोंनि फरायसाफोर बिटिसिनि बायजोनि फरायसाफोरखौ डाउन टाउन इउनिभारसिटियावहाय जोङो थांनाय समाव
मोनसे सायख'नाय आनजादनि गेजेरजों मुं थिसनहोनो हानाय जादों गासै सा 73 फरायसाखौ। बिसोर गुबुन गुबुन बिदिनो आयदायाव मुंखौ थिसननो लादों। सोरबाया बिदिनो सिभिल इन्जिनियारिं दङ, सोरबाया बिदिनो बि फार्माव दङ, सोरबाया बिदिनो हटेल मेनेजमेन्टआव दं, सोरबाया बिदिनो सिभिल इन्जिनियारिं दं। बेबायदि सोरनिबा कर्सआ जानो हागौ बोसोरथाम, सोरनाबा बोसोरब्रै बिदि दङ। दा बेबायदियावहाय जोङो रांखावरिया जिहेतु जोंना माने जोंनि खुंथाया एसेल' मोनो, ओंखायनो जोङो गोबां फोरोंनो सानदोंबाबो हाजोबाखै आरो माने नाजाबाय थानाय जादों। देग्लायबो जोङो फैगौ गाबोननि उनावहाय 7 अक्ट'खालि बे मुं थिसननाय मोनसे आनजाद लागोन जोङो, माने एन्ट्रेन्स एग्जाम जागोन। देग्लायथ' फरायसा बांसिनबावमोन, नाथायथ' राहा गैया, जों देग्लाय एसे बाङाइसो खालामनानै फोरोंनायनि जि मोनसे फरायसाफोरखौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।